फोरनो आंहा मेवाखौ रुनानै लाबाय मेवा अनला दाउ संनानै जानोसै मेवाखौ एक्सट्रा रुग्रोनोसै खारैजोंहाय फिसा होनानै एवबाय आङो ओमफ्राय दै होनानै फोमोनसै मानो होननानै बुंबा फिसाजोआ फाजासो जायोना नै लोगोफोर बे गिलासजों गिलाससेल' होयो आङो ओमफ्राय उनाव होफिनो गिलास फिसाजों होयो नालाय बिदि होनोसै एरनोसै आरो होफिनबावनोसै बिल'जों सोरबा बेदर मोनो नामा आरो सासे बियादैया होनदों नालाय बेदरा मोनगोन ना मोनाथाय दैयानो एसेल' होयो बिदि बे गिलास फिसायाव बेसेबांथो दै फैनांगौ ओमफ्राय नेक्स्टआव होफिनबावो आरो बेखौलाय माथो बार बार देखायफिनबावनो ना नै आंना दाउ एवनाया जाबाय ओमफ्राय जब्ब' हरनोसै नै मेवाया रुखांबाय आङो हराव सुनांनाय बिबारा दै मनहायना हरनोसै दा आराम एवनोसै एवनानै दै होनोसै अनला उरनोसै मेवाजों दाउजों एवनाया जाबाय दै होनोसै अनला उरनोसै लोगोफोरलाय अनला वाव लाथासो खागोनलै अनला उरबाय अनला थाब एराबा गथाखायो नै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया मोनबाय ओरैबायदि साइज जाखाबायना ओमफ्राय आं बिदिनो लाब्रा बायदि गोथाव मोनजानाय सोरनावबा बिदि मोनजायो आं लाब्रा बायदि बिदि जानो लुगैनानै बिदि संबाय आं दिनै टेस्ट खालामबाय जोबोद गोथाव जाबाय लोगोफोर मादै नै जानोसैलाय ओमफ्राय जेबो ओंख्रि गैया गरमखायनो जेबो सङासै अनलाजों मेवा दाउ ओमफ्राय आसार एसे लाबाय मेवा ओंख्रियाबो जि बानलु गोसाना ओमफ्राय गुदुंथारहाय लोगोफोर बेखायनो आङो बेहाय लाबाय आरे खावनानै दहायनो हायना दोनदों आं गुसु जानायनि आयो दाउ आथिंखौ जाग्रोनोसै लोगोफोर गुरै जाजोबलायदों खारैजों रुनानै ओरैबायदि गरम ना दिनै बुंस'नोनो हाया गरमखौनो सानजौबायबो बिराद ओंखाम उखैबायमोन आं
लोगोफोर आंना दिनैहाय मेवाजों अनला दाउजोंआनो सेटारडे स्पेसियेल डे जाबाय आंहा दिनै दखान बन्द ना Hey. Saya jangan mewah. Hara. लोगोफोर दिनै ना गुरगौमोन आं ओरैबायदि फुंनिफ्रायनो सान्दुंना गिनांगौरासो आं ओमफ्राय मानोहाय नायानो गैया मालाबा एसे गुरदोंमोन आं ना गैया देग्लाय देराखै ना नायानो गैखायाथाय मिथिला आगोल दाबादिबा मेरला मोनबायमोन